नै लोगोफोर खुलुमनो फैदो मागोनि दिनै 1 थारिख, बेनिखायनो फिसौला फिसौजोफोरा खुलुमनो फैदो बिब'खौ। बा दुगैखांबाय नोंसोरो? हो, आंनो दुगैखाङाखै दाबो। स्राम दे, आबैखौबो खुलुम। खैथाखा मोनखो? फैसा हरदो नायनि, खैथाखा मोनखो? सोरखौ खुलुमनो थांनाय? इमान माखासे। इमान बुरजा, बापारे, मेथाइ जानो थांगासिनो। बेलेग हरदो दख' 25 थाखा। बा, इमान बुरजा, सोरना सोर थांसोनाय? ओमफ्राय? आं इखौ थांखादों, उदै गैयानोखाय। आलोलाय बा फैसा मोनलायलायबाय ना? आंबो खुलुमनायनि फैसा। आय, आनैखौ खुलुमनायनि फैसा लायखोबो नङा। आंखौ खुलुमा। आनैखौ खुलुम। आंखौ खुलुमा। दानिया। खुलुम। आयनो आबौआ इयो। পয়সা নাই মোর। फैसा बिखा। आं खुलुमाबा नङा बे फैसानि दा दे, खुलुम आबौखौ। 1, 2, 3, 4, start. बुंदो। 1, 2, 3, start होनना बुं। Happy मागो, मागो। गोसा बुं, गोसा बुं। जाबाय दे। गोसा बुंना। Happy मागो, Happy मागो, Happy मागो गासैनिसिमबो। Happy मागो गासैनिसिमबो बुं। बोलो। बिनानावखौ नुवाखै। बोलो, बोलो। Happy मागो गासैनिसिमबो। नै जोंना लाजिसोदो। आबौ, खुलुम, खुलुम, खुलुम। गारमा फराव लोमसेखैबा सोलाया 11 सानो। फैनो गोरों जादों। जाबाय दे। नो मासे मासे नो। Thank you नामानो बिदि मोना मोजाङै नांगौ। Thank you no. लांफाय। फैसा दैनो आइनो फैसा। आरो खाथामबो। Thank you one. मा thank you? मा thank you? मानो thank you नोंनालाय? नो नो ला। गाबोन स्कुलाव थांबा जानो हागोन मिथाइ। Welcome. बेनो एबार र' मटर सायगासिनो नै। दादानाव बि 20 थाखा, 20 थाखा होदो ना फैसा होदो लगायगोन। बेखौ मा संगोन? लाब्रा। लायाब्रा। लायाब्रा थांनाङा होनदो जाबाय। नै फिसौजोफोरा खुलुमफैदो। एबार मिथिगा सफैबायानो दे, फेब्रुवारियाव जासिगोन। नै मालाय लाइ लाफा खारै जागोन दिनै, नादो ना बिमादो। मोखां जाजानांगौ नोंसोर माबागोन र'। जोङो जाखांनासो होखायो, ओंखायनो जोंनिया उदै हामा जाखायो। जायैनि सिगां होना लाबासो उदै हामा जाजानो गिनांगौ। नै जोंनिया लाइ लाफा खारैया ग्लब ग्लब गोदौगासिनो। दासो खारै होदो। दासो खारै होदो। ओंखाम सौगैसोबाय आं, थाब थाब सं। बर'नि होगोन। हाय लोगोफोर, मा होनो दिनै मागो दिननि खुलुमबाय नोंथांमोनखौ गोजोननाय बावहरबाय दे। लोगोफोर, आं जेबो बारा बुंनो रोंसोआ, दिनैसो जाथ्रा बुंनायना नायदो जाबाय। आङो खारै मैगं संनो दिनै लाइ लाफा, ओमफ्राय मारै जायो मिथिला। दायो जानायफोरा कमेन्ट होबासो, दायो जोंसो होगोन कमेन्टखौ ना। नै जोंना लाइ लाफा खारिया मोनबाय ना दं इयाव दाखालि 4 किल' नाया नैया हो गैला। ओइथिंजाय संगासिनो आरो फुलकबि, बान्दा कबि, अलकबि। नै लोगोफोर, दान्दा लालायनानै बोग्रि नायनो थांनि जोङो। मोनगोन ना मोना मिथिया, ओमफ्राय दायो थांग्रोना नायनोसै। रैमालि दांदो बोग्रि बाथोन जानो लुगैसोदो। साइकेल जाथायाबाय दा बास्केटावसो गाखोनांगोन। बेसेबांखि लाङो बिखियाव नांगोन आरो होमबानिया माबानाय नङा। नै स्कुटिजोंसो थांगोन जालायबाय जोंनिया। नों मानो थांफानांगौ दिनै? लांसै जाहैसै। जानोसै जानोसै। हादो बिदा नै लोगोफोर, जाना नायग्रोदो। नों गोखैबो दा? जासिन जासिन गथाय जाथ'वा र' जा बेटाया गोखै जानो हायो ना बेटा गोखै लाबारसो इयो। ओमफ्राय बोग्रियानो मोनाखै आरो ना जों इथिं इखिनियाव गथा गासिबो बोग्रि दंफां गोजायो खावसेथिंनिया, ओमफ्राय मोनाखै। ओइथिंसो नायगिरनो थांनांगोन बेसा मोनदां। ओमफ्राय दायो जों ओइथिं आपेल बोग्रि नायगिरनो थांनि। नै लोगोफोर, आपेल बोग्रिया मोनथ'वाखै आरोना मोजाङै, ओमफ्राय साननैसो थानासो फैनांसिगोन। जा गोथावखा बेनि बोग्रिया। जों दान्दा लाबोखादों, मोजां जादों, नङाबा हाननो हानाय नङामोन। इयाव एसे हानना लाबाय जोङो गोथावखाय। दायो थांलायनोसै ओइथिंजाय थौ बेटा। नैबेयाव जोंहा माइ गायदोंमोन एबार बोसोराव नारैमालाय, ओमफ्राय बे कालभाराव जों ना सारनो फैदोंमोन। नै दायो थांसै नैथिं माबा दै दैलै। नै दायो जों इथिं थांलायनोसै बोग्रि लायनो। दहाय दै गारनानै। ओइ बेटा, गोलैगोन दे मोजाङै। ओइ नै दंफाङाव साफैलायबाय जोङो, इनि बोग्रियाबो जा गोथावखा। हे हानखांबाय आङो, आखाइजोंनो होनिसै। नाङा दे, आखाइजोंनो हानि नैदो। नै नै जाखागोन आं फोरोंनो जागोन। ए। गोसोफोरानो मोजां नङा नालाय, बेखायनो गेसावसो मोनबाय। गोखै गैखाया, ओरैबायदि गोथाव। गोथाव। गोथाव गोदै न। रुपाली वाव, दायो हानि नै जों बोग्रि हाननानै सफैबाय न'आव। मेंसोबाय, दायो ओंखाम जाना लानोसै थाब थाबनो, आरो बेलेगाव थांनो रोङो जों। दायो ओंखाम जानोसै गोथाव गोथाव ओंख्रिजों। ओइ ओंखाम खुरबाय जोंनिया, जानोसै गोथावनो। लाइ लाफा खारै एकदमबारे। टेस्टि। खुन्दुलाया दादाबो थालांदा। बाथोन। आया हामजाया खुन्दुलाखौ दादादो गालांगोन दा। अ। गालाङालै, इसोरखौनो गालांगोन। ओइ जामाखौबो लांखाया, इखौबो लांखायालै, माथो जाखो? नों गारि भारा गोन? दिनै खुलुमनानै 60 थाखा जि मोनदों खि मोना बेखौनो। सोरो? बेटाया आंनोसो फैसा, आंसो फैसा दादागिरि। हा? फैसा गैला दोनो न'आव, फैसा गैखाय। ए। थ' लोगोफोर, दायो ओंखाम सोंखाम जाखांबाय, ओमफ्राय जों दायो दाबसे जायगायाव थांनो ओंखारदो। स'।